बिश्वजित दैमारिनि हेंथायै अजद लाबोना खैफोदाव APWनि आफादगिरि नेहाथारि खैफोदाव गोग्लैनो हागौ। APWनि अभिजित शर्मा आरो ध्रुबज्योति तालुकदारनि हेंथायै आयेनारि मिथिसार। दुलाल पेगुनि हेंथायै लाबोनाय अजद 15 साननि मादाव फोरमान होनांगोन APWआ। नङाब्ला आयेनारि राहा लानायनि हुमखि एडभकेटनि। से कौटि रांनि मान सिफायनायनिबो गसर होबाय विधान सभानि बारग' नेहाथारि दुलाल पेगुआ। बे जादों APWनि आफादगिरि अभिजित शर्मा आरो नेहाथारि ध्रुबज्योति तालुकदारनि हेंथायै दैथायहरनाय आयेनारि नटिस। दुलाल पेगुनि जानानै गसंनाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि एडभकेट सौरभ बरठाकुरा APWनिसिम दैथायहरनाय आयेनारि बे मिथिसार। मख'जाथावना दि बावैसो आसाम आयेनाफोराव खान्थि बारगा अजदनि आयदायाव 30 मे खालि APWनि सानै आफादगिरि आरो नेहाथारिया खौरां मेल हांख्रायना बिबुंथि खालामदोंमोन। खौरां मेलाव आसाम आयेनाफोरनि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, दुलाल पेगु, सौमेन बरुवा, अन्तिमा देउरि सेरावगी आरो दिरखा बरुवाखौ लानानै गुबुन गोबां थिखादारनि हेंथायै धोन लुथिना जानायनि खारिथि सिगाङाव लाबोदोंमोन अभिजित शर्मा आरो ध्रुबज्योति तालुकदारा। बारग' नेहाथारि दुलाल पेगुनि हेंथायै माजुलिनि सासे बारग' MLA माल चन्द्र पेगुनि न'आव ओंखाम संग्रामोन होना अजद लाबोदोंमोन APWआ। बिदिब्ला खोनासंदो खौरां मेलाव APWआ दुलाल पेगुनि हेंथायै माबायदि अजद लाबोदोंमन। दुलाल पेगुर विधान सभात निकनेम কি আছিল কোনোবাই জানেনে? মাল পেগু বুলি কয় তেওঁ। মাল পেগু মালসিং পেগু বুলি এগৰাকী বিধায়ক আছিল মাজুলীৰ। তেওঁৰ ঘৰত ভাত ৰান্ধনি আছিল। তাক তেল মাৰি আহি 1988 চনত অসম বিধানসভাত টাইপিষ্ট হিচাপে সোমাইছিল। 92 চনত ইউডি গণেশ কুটুমৰ দিনত যেতিয়া বিধানসভাৰ অধ্যক্ষ আছিল পিএ হ'ল তেল টুল মাৰি বহুতক সুপাৰচিট কৰি তেওঁ বহুত আগুৱাই গুচি গ'ল। গৈ অতিৰিক্ত সচিব হৈ কোনো অৰ্হতা নাই তেওঁৰ। অকল বিশ্বজিৎ দৈমাৰীক তৈল মৰ্দন কৰি আৰু চেলেকি তেওঁ অসম বিধানসভাৰ সচিব পৰ্যায়লৈকে গুচি গ'ল। এই মালপেগুৰ নিচিনাকৈ কাৰোবাৰ ঘৰত ভাত ৰান্ধনি নহয় কেতিয়াও বিধানসভাত সোমাব নোৱাৰে, গেৰাণ্টি আছে। नाथाय बे अजद लाबोनायनि उनावनो बारग' नेहाथारि दुलाल पेगुआ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि एडभकेटनि मदद लायो। बेनि उनाव APWनि सानै आफादगिरि नेहाथारिनिसिम बेबायदि आयेनारि नटिस फोसावो एडभकेट सौरभ बरठाकुरा। मिथिसार बायदियै 1962 निफ्राय 1967 आरो 1978 मायथाइसिम बिबान मावफुंनाय माजुलिनि बारग' MLA रुंसारि माल चन्द्र पेगुनि न'आव दुलाल पेगुआ ओंखाम संग्रानि खामानि मावदोंमोन होनना अभिजित शर्मा आरो ध्रुबज्योति तालुकदारा खौरां मेल हांख्रायनानै अजद लाबोदोंमोन। नाथाय लेखा बिलाइयाव दुलाल पेगुनि जोनोम 1964 मायथाइ। 1980 मायथाइयाव पेगुआ मेट्रिक पास खालामदोंमोन। अदेबानि जोनोमा 1964 मायथाइयाव अब्ला माबोरै MLA जानाय समाव दुलाल पेगुआ ओंखाम संग्रामोन होननानै सोंथि आयेनारि नटिसआव। 15 साननि मादाव APWखौ अजद फोरमान होनो बिथोन होदों। नङाब्ला आयेनारि राहा लानायनि हुमखि। बेल' नङा APWनि हेंथायै 1 कौटि रांनि मान सिफायनायनिबो गसर होदों दुलाल पेगुआ। दा सोंथि बेरखांदों आसाम आयेनाफोरनि खान्थि बादगारनि अजदनि खारिथि सिगाङाव लाबोनो थांनानै नंखाय बाथ्रा बुंदों नामा APWआ? आयेनारि मिथिसारनि थार फिननाय होनो हागोन ना APWआ? दा मोनसे गेदेर सोंथि बेरखांदों। ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।